खुलुमबाय दिनै 2024 मायथाइनि 20 अक्ट' एबा 1431 मायथाइनि 7 बैसाग आरो दिनै जोंनि 1 नं खान्दालगुरि गामि आफादा सात बिहु एबा बैसागु 7 सानखौ फालियो। बेबायदिनो दिनै जोङो फालिनो थांगासिनो दङ आरो बे फालिनायाव जोंनि जिथुनिखि गामि आफादनि थानसालि बे थानसालिखौ जोङो बाथौखौ गोदान दुमो। बेबायदिनो जोङो गोदानै दुमनो थाखाय जोंहा जोंनि नैबे खाथियाव थानाय बिथांमोना बेराखौ सैगासिनो दङ। बिथांमोना सैखांबानो जोङो गोजामखौ सेफायनानै गोदानखौ दुमगोन। बे समाव जोङो बाथौखौ गोजामखौ सेफायनानै गोदान बेराखौ जोङो दुमखांबाय आरो बेनिनो हाद्रि गुद्रि जानायनि थाखाय जोङो हाथ्रा होनो नागिरदों। नै बिथिंजाय दङ हाथ्रा दौरि आरो बर' दौरि बिथांमोन सानैयानो इसोर आफा बोराइ बाथौ नै दायो बाथौ दुमनाय समाव जोंहा गादेर गुदेर जालांबाय, माबा मोनसे बायदिसिना जालांबाय। बेयाव नोंनि थाखाय जों हातसालामिखौ होनो होननानै सानदों। बेयाव बे हातसालामिखौ गोसो गोथारै लाखिनाय ब्रह्म कृष्ण महेश्वर आफा बोराइ बाथौ गासैबो साखि लानानै जोङो दिनैनि हातसालामिखौ होनो होननानै सानदों। बेयाव माबा मोनसे भुल गोरोन्थि जायोब्ला नों आफा बोराइ बाथौ गासैबो जोंखौ निमाहा होनांगोन। नै दायो बेयावनो हारसा दौरिया जोंनि गामिनि 1 नं खान्दालगुरि गामिनि गासै मोजांनि थाखाय बे समाव हातसालामिखौ होनो होननानै थांगासिनो दं। बेयाव आफाया गोसो गोथारै बजबनानै लानांगोन। होननानै जोबलांबाय। दोनथ'